हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ। लोगोफोर, चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बेसर गाबनि ह सना दखना। बियो मोनसे बड' बैसागो मिउजिक भिडिअ 2023 मायथाइनि। लोगोफोर, दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों दिप्यन बरगयारि आरो ननिला मुसाहारि। लोगोफोर, बे भिडिअखौ बिथांमोना फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै बिथांमोननि बे गोदान बैसागु मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लाहैदो। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिपन बसुमतारी आरो जिलिना ब्रह्म। लोगोफोर, बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों थुनलाइ प्रडाक्शन। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। लोगोफोर, बे भिडिअनि क'आर्टिस्टफोरानो जादों ब्रिजेट ब्रह्म, शंकर नार्जारि, अनजालु नार्जारि, रबिना ब्रह्म, सुस्मिता ब्रह्म। बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै बिथांमोननि बे भिडिअखौ शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां। आरो बे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों निजोम बसुमतारी। बिदिब्ला लोगोफोर, बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै, अब्ला जइन जानानै लादो।